अनजालि नायगिरि नोंथांमोना नायगासिनो दङ जेएसबी एडभाइस 365 चेनेल। मानासनि समायना नुथायखौ नायनो थाखाय हादोर आरो गुबुन हादोरनिफ्राय गोबां दावबायारिफोर फैयो। नाथाय बोहैथि लकडाउननि थाखायनो आथिखालाव फ्राय लजफोरा बन्द जानानै खायफाया दङ आरो खायफाया गेंना दङ। नाथाय खायसे गाज्रि आखुनि सुबुंफ्रा लकडाउननि खाबु लानानै बेफोर लजफोराव रोहो रोहो देहा फालांगि खालामगासिनो थानायखौ आथिखालाव नुनो मोन्दों। नामावल' मानासनि नायगिरिफोरनि मुङाव मानास नेशनेल पार्कनि साखाथियाव आथिखालाव ब्रेव ब्रेव लज। बिदिनो बोहैथि 24/7/2020 शुक्रबार खालि बिनिनो साखाथियाव थानाय प्रकृति निर मुंनि लजआव आनन्द बाजारनि आकबर आली आरो खालेक मुंनि सानै मुसलमान सेंग्राया अनिता बर', अनजालि दैमारि आरो दीप्ति मुंनि बर' आइजोफोरखौ लजआव लांनानै देहायारि सोमोन्दो खालामफुबाय थानाय समावनो ओनसोलनि रायजो आरो गोबां आफादफ्रा जायगायावनो हमनो हानाय जायो। थासारिखौ सुग्लायहोनायनि बिबुंथियाव खाबु लानानै पुलिसआ थानायाव लानानै थाङो। दानिया खोथाया जाबाय मा रादायाव दायनिगिरि आइजो साथाम आरो सानै मुसलमान सेंग्राखौ जामिनाव होखो। फिन गनायनि उनावनो बे मोनसे गाज्रि हाबाखौनो साथामबो आइजोआ 25/7/2020 खालार खालि वाइल्ड टाइगारावबो खालामबावो। बावहायबो हमजाबावो आरो रायजोफ्रा बिसोरखौ देहायारि साजा होयो। बेनि उनाव खुंथायारिफ्रा मानो सिरि? बाहाबारि आउटपस्ट आरो गबर्धना थानाया मानो जोंनो बे साबा सुबुंनि थंखौ होनो हायै? बेनि थाखाय दायनिगिरिया पुलिस बिफाना नङा दा? जेएसबी एडभाइस 365 निफ्राय जों खुंथायनि गोजौ मासियाव जिरायनाय गोरायुंफोरखौ खावलायो। दाबि दैखाङो बेफोरबायदि बिबान बानै सुबुंखौ मानो बिबान होखो? बेनि गासै जाथायखौ बेसेबां राङाव बायलाय फानलाय खालामामोन बे साननो लागा। बेनिखायनो बेनि सानखान्थिखौ ओनसोलनि रायजो राजाफ्रा संदाननायनि गोनांथि दङ। थांनाय बोसोरावबो रुपहिनि सासे देहा फालांगि मावग्रा आइजोखौ जाथाय जाफुबाय थानाय समावनो हमनो हानाय जादोंमोन। बेनिखायनो प्रकृति निर आरो वाइल्ड टाइगार लजखौ बन्द खालामनो हायाब्ला गोबां बर' आइजोफ्रा गुबुन हारिनि गेलेग्रा मुसुखा जागोन आरो बर' बिमाया गाबनांगोन, बदनाम मोनगोन। आरो बे सानै आनन्द बाजारनि लम्पट मुसलमान सेंग्रा आकबर आली आरो खालेकखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव दोननाय जाथों। लोगोसे अनिता बर'जों लोगोसे गुबुन सानै आइजोखौबो जोबथेसालियाव लाखिनानै साजा होनायनि गोनांथि दङ। मख'नो गोनां खोथा दि बेफोरबायदि जाथाया मानासनि साखाथि लजफ्राव गोबां जाबोगासिनो दङ। बेनिखायनो ओनसोलनि रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौनि गोनांथिया बांनायनिफ्राय बांगासिनो दङ। मानास हाग्रामानि सोरगिदिं बिथिङा जेसेबांनो हादोर आरो गुबुन हादोरनि दावबायारिफोरनि मेगनाव दा जोबोरैनो मुहिनि सारफाव जानाय जायगा। दा मानासआ आसामनिल' मुंदांखा जायगा नङा, बुहुमनिनो समायना दावबायारि जायगा जानाय लोगो लोगो साखाथिनि जायगाफ्राव गोबां हटेल, रेस्टुरेन्ट आरो लजफ्रा बांलांगासिनो दङ, जायनि थाखाय बेफोरखौ खाबु लानानै गोबां मानसिफ्रा गोरलैनो रां खामायनायनि राहा महरै समायना आइजोफोरखौ बेफोर जायगायाव जगान होयो, गोबां रां खामायो। बेबायदिनो गोजौआव मख'नाय जाथायनि अनगायैबो गोबां गाज्रि हाबायाव नांफानानै मातलि जरा गामिनि बुद्ध बसुमतारी बिदि हाबा मावनायाव गोरोंथार आरो 15 बोसोर आवगायाव सानै आइजो आरो बिसोरनि फिसाजोफोरखौ जिनाहारि खालामनानै गंदाइन गामिजों गावसिनि गामिनि गुदि फरायसालिआव बिसार खुंजाखांबाय होननानैबो रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। बे सुबुङाबो बे जाथायजों लोब्बा थानाय खोथाया हाल्ला हुल्ला फेसबुक एकाउन्टआव फोसावजादों। बिदि सुबुंनि सायाव बायदि लिडिं अर्गेनाइजारफ्रा गोख्रों नोजोर होआब्ला आरो बिथांनि सायाव एक्सन लानांगौ होननानै बिटिआर रायजो राजाफ्रा फोरमायथिदों। दानिया बे प्रकृति निराव मा खाबुफोर दङ नायदो नोंथांमोन। सेथियाव दं स्पेशेल अकेजन सेलेब्रेशन
नैथि कमिउनिटि हल, थामथि ड्राइभिं एकमडेशन, ब्रैथि ट्रेडिशनेल डान्स, बाथि रेस्टुरेन्ट, द'थि जंगल साफारि जिप एन्ड एलिफेन्ट्स, स्निथि बनफायार, दाइनथि रिभार रेफ्टिं, गुथि कटेज, जिथि एसि रुम एसेट्रा। बेनि अनगायैबो बे लजनि साखाथि फाखाथि बिबार बारि, जिरायग्रा जायगा आरो सेंग्रा सिख्लाफोरा मोखां नायलायनानै साहा ओंखाम जानाय लोंनाय आरो भिडिअ शुटिंनि थाखायबो जोबोरैनो मेहेरगोनां मोजां नुथाय साजायनानै दोनो, जायनि थाखाय बे प्राकृतिक निर होनब्लानो मानसिफोरनि गोसोआ मानोब्ला मुहिनि नाङो। नोंथाङा माब्लाबा मानासाव फैयोब्ला बे प्राकृतिक निरखौ नायलांनो हागोन। एसेनोसै, खुलुमबाय, गोजोन्थों।